खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसोर दैदेनगिरिनि सिनायथि गसाइगावनि जयमागुरि गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि बिटिसिनि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन दोलोजों लोगोसे इउपिपिएल दोलोखौबो गोख्रोङै साखाफारा जानायखौ नुनो मोनदोंसै। बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव जयनिं हाबाफारिया सोलिबोबाय थानाय बायदिनो दिनैबो सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव गसाइगावनि जयमागुरि गामियाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै सा 120निबो गोबांसिन माइनरिटी हारिनि मावथिफोरा दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर रामथानु ब्रह्म, सराइबिल ब्लक कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मृदुल बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। আপনার নামটো কি? মোৰ নাম মোহাম্মদ সামিনুর রহমান বেপাৰী ভুট্টু। কোন দলত আছিল? মই বিপিএফত আছিলোঁ। আজি কোন দলত যোগদান কৰিলে? আজি মই ইউপিপিএলত যোগদান কৰিলোঁ। কিয় যোগদান কৰিলে? মোৰ নীতি নিয়মবিলাক ভাল লাগিল আৰু মানে শিৱসাৰৰ মানে যিমানখিনি এইবিলাক মোক ভাল লাগিছে, ইয়াৰ কাৰণে মই ইউপিপিএলত যোগদান কৰিলোঁ। কিমানজন জইন হৈছে? 81। বিপিএফৰ টাইমত আপোনালোকে কি কি পাইছিল? বিপিএফৰ টাইমত মই মোৰ গাঁৱটোতে একো পোৱা নাই আৰু পিছ পৰি আছে। এইবাৰ কেনেকৈ উন্নতি হৈছে? এইবাৰ মানে উন্নতি ভালো হৈছে। মই চাই কিনে ইয়াৰ কাৰণেহে ইউপিপিএলত মই যোগদান কৰিলোঁ। চবেই একেলগে যোগদান? হয়, চবেই একেলগে গোটেইখিনি যিমানখিনি আছে চবখিনি একেলগে যোগদান কৰিব লগা আছে। এটা দুটা থাকিব পাৰে আৰু এইটো মানে হেৰি নাই, কিন্তু যিমানখিনি আছে গোটেইখিনি আহি গৈছে। এটা দুটা থাকিব পাৰে, এইটো মানে আহিব, এইকেইটাও আহিব। এই চৰকাৰৰ পৰা মই আশা কৰিলোঁ এইটোৱে, মানে মোৰ গ্ৰামটো আৰু চাব আৰু এনেতো চৰকাৰ মই চাইছোঁ, মোক ভাল লাগিছে, ইয়াৰ কাৰণেহে আহিছোঁ। মই ভাল নালাগিলেতো নাহিলোঁ হয়। মই ভাল লাগিছে কাৰ্যকলাপবিলাক, ইয়াৰ কাৰণে মই আহিছোঁ। হৈ আছে ইয়াত বুলি কি, গোটেই জেগাতে হৈ আছে। हाबाफारि होनना बुङोब्ला जोंनि सराइबिल ब्लकनि आन्दाराव दाउलिगुरि प्राइमारियाव बिपिएफनि हार्डकर बिपिएफफोर सा 120निबो बारा बिपिएफनि कर्मिफ्रा जोंनि इउपिपिएलनि एबा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव दा सोलिबाय थानाय सरकारनि प्रति जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबायदि प्रमद बर' सारनि दैदेननायाव मोनसे मोजां गभर्नमेन्ट, जे गभर्नमेन्टआवनाखि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै न्याय होगासिनो दङ, अलराउन्डार डेभेलपमेन्ट फारफ्रोमथिंबो जोंना जागासिनो दं। थ' बेफोरखौ मोजां मोननानै दिनै नैबे दाउलिगुरि सिङाव थानाय जोंनि माइनरिटी सुबुंफोरा सा 120निबो बारा जोंनि इउपिपिएल दोलोआव जोगदान जादों। नोंथांमोननि गसाइगाव जिल्लानि सिङाव जों गोबां जायगायाव जयनिं जानायखौ नुनो मोनगासिनो दं। मा बुङो बेखौ लानानै? गसाइगाव जिल्लानि सिङावल' नङा, जयनिंआ जोंनि इउपिपिएल दोलोआव सामफ्रोमबो गसाइगावनिफ्राय आरम्भ खालामनानै उदालगुरिसिम जोंना साफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव एखमबा बिपिएफनिफ्राय, एखमबा कंग्रेसनिफ्राय, एखमबा गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय, गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनाव सामफ्रोमबो जगदान कार्यसुचिया जोंनाव जाबाय थागासिनो दङ। आरो नोंथांमोना नुगासिनो दङ जे दा फैबाय थानाय समाव इउपिपिएलआनो सरकाराव थाफिनगोन बा सरकार खालामफिनगोन, बे रोखा जाबाय। मानोना नोंथांमोना दिनै बिपिएफनि बागा बागा लिडारफोर, जायफोर लिडारफोरा बिपिएफखौ सालायोमोन, चन्दन ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै, खाम्फा बरगयारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, दिनै हितेश बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बिपिएफनि गिदिर गिदिर लिडारफोर दं, साफ्रोमबो लिडारफ्रानो दिनै इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय। थ' इउपिपिएलआव दिनै जयनिं जानाया गसाइगावल' नङा, गसाइगाव टु उदालगुरि सामफ्रोमबो दिनै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुगासिनो दङ। दिनै जगदान जानाय सोद्रोमाफ्रा बांसिनै बिपिएफनि साब्रै साबाल', कंग्रेसनि दङ एबा जिएसपिनि साब्रै साबासो दङ। बांसिनै बिपिएफनि माइनरिटी, गासिबो माइनरिटी, सानैसो नेपालिफोर दं, बेनो आरो।